MCLA बिथांमोन, गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरि नोंथांमोन, जोहोलाव सोमला बसुमतारिनि अनजालि बिसि भानुमति बसुमतारि बाजै आरो लोगोसे न'खरनि गासैबो बिदा फंबाय नोंथांमोन, आं बयनिसिमबो बे समाव गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारिनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों, बिथाङा सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थाबाय थायो। बिनि थाखाय अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोनसे जायगा अराय सम होयो आरो बिथांखौ बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों जे थांनानै थानाय जिखिनि बर' फिसाफोर दङ, फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिनिफ्राय अराय सम उदां जानानै बिथांमोननि जि सान्थौ सानस्रि, हारि दानायनि जि मिजिं, जि नोजोर, बेजों दावगालांनो हानायनि थाखाय अराय सम बोर सारस्रि हरो। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आफादगिरि बिथाङा गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। बोथोरा जोबोद गुदुं, दा बेवहाय आं मोनसेल' बाथ्राखौ खावलायनो सानदों। उदखारिनि जि महर, बियो समजों सोलायलाङो। बै समाव जिखिनि उदखारि एबा जायफ्रानोखि बेबायदि भायलेन्स हाबाफारिफोरखौ मावोमोन, बिथांमोना सिलाय लानानै एबा हाथियार लानानै बिथांमोना गोबाङानो जिउ फोजोबनायनि खामानि मावोमोन। नाथाय उननि समाव दायो उदखारिनि जि महर, बियो गुबुन गुबुन महर लानानै फैयो। जों समाजखौ अराय सम उदखारिया जि महर लानानैनो फैया मानो, बेखौ बिनि हेंथायै गसंनानै समाजखौ बिनि गुबुन फारसेथिंजाय जों दावगालांहोनो थाखाय अराय सम साग्रिद जानांगोन। आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावो जे गाज्रि थासारियावबो माहारिखौ जेरैखि जाया बोखांनानै लाबोनो थाखाय माखासे एजेन्डा लानानै खामानि मावबोनायखायनो दिनै बर' हारिया मुलुगाव थांनानै थानो हादों। आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव गोबां हाबाफारि जोंहा मावनांगौ दङ। जोंनि मावनांगौआ दाबो जोबाखै। जोंनि सिनायथिखौ अराय सम मुलुगाव गोजोर खालामनानै दोननायजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैखौबो जेखौ लानानै बड'फाया मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन, बे मोनसे लामाजोंनो एबा बे नोजोरजोंनो जोङो दावगालांनांगौनि थाखाय गोबां हाबा मावबावनांगौ दङ। दा बे समाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि जि सान्थौ सानस्रि आरो मिजिं, बेखौ बुहुमाव जोङो मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों दुलाराय बर' माहारियानो गसंफाबोदों आरो फैगौ समाव जों बयबो खौसे जानानै आवगायलांनांगोन। आं बे समाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै फिन खेबसेबाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे समाव बिटिआरनि मानाव गेदेर CM बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे समाव।